डिस्ट्रिक्ट क'क्राझार गामिया नर्थ सुखानजरा फैदों दिनैनिफ्राय माराथनाव बाहागो लानानै मा पजिसन मोननो फार्स्ट पजिसनखौ आवग्रिनो हादों दा मोननानै माबायदि गोसोआव बिराद मोजां मोनो बेबायदि बहाबा सिगाङाव बाहागो लादों औ बाहागो लाबाय मेरला दैजिं फेस्टिभेल जादोंमोन ना बेयाव फार्स्ट पजिसन मोनदों बेनि सिगाङाव माबा मोनबाय थायो गोजान गोजानाव गेलेयो खालि माने बे नोंथांनि माबाया बे एथलेटल' ना आरो बहाबा स्पेसियेलि गेलेयो एथलेटिक्स दं माने नैबे खारनायाव खारनायाव बांसिन दिनै नों सोरखौ सापर्ट होबावगोन बे समाव साबायखरा आं बिमाखौ बुंनो साबायखर बावनोसै आं बिमाखौ आरो बेबायदि खाबुखौ माने इयुनावबो गेलेगोन औ गेलेलांबाय थागोन आं ओमफ्राय बेसेबां सम लाखो नोङो बेसेबां माने गोजानाव 7-8 बोसोरसो जाबाय औ 2020 निफ्रायनो फैखाङो 19 दिनै खारनायाव बेखौ फिनिशिं खालामनो थाखाय लाइन फिनिश खालामनो थाखाय बेसेबां मिनिट लाखो 2 घन्टा 33 2 घन्टा 33 मिनिट आरो बेनिफ्राय एसे स्पिड खालामनो नाजाबावो नाजागोन स्पिड खालामनो